लोगोफोर मोजां ना बिसोरासो मालाय मजाथारनिफ्राय फिसाला सानैबो जिराय नायबाय थानो हायो खालि मबाइल टिभि बेखौ नायबाय थायो फिसाला सानैजों नाहरलायो नैबेयो बिराद हामा एकदमरे फिसाला सानैजों जनानै न' सानो नायबाय आंखौबो खामानि एसे हेल्प खालामनो हाबा जि खामानि थायो फुङावनो सिखारनानै गावनो नास्ता बानायना हरनांगौ ओंखाम संनानै हरनांगौ नङालै ओरैनो होनदों इगेन खैथायाव सिखारो मिथिगौ उन्दुनायनिफ्राय हमना ला आङो 9टायाव डिउटियाव थाङो बे 8टायाव सिखारनानै ओंखाम ओंख्रि संनानै खुनुरुखुम आंनियाव थायो बेनिफ्राय उन्दुना थाबावो 9टायाव थांनाय मानसिखौ आं जुदि 8टायाव सिखारोबा 1 घन्टायाव आं माबोरै ओंखाम संनानै हरनांगौ लोगोफोरखौलाय सुइट संबाय थादों आरो आङो फुंनि डिउटि जाबाथ' बियो माने ओरैबायदिना साहा कापसेनो फुदुंनो बायो बिराद गाज्रिथार थगायदों ओमफ्राय आङो जों थांनानैसो इडली बारा बिदि बायना जाहैयो आरोना फुङाव सानफ्रोमबो सिखारनानै नोंथां नास्ता बानायना होनायालाय गुबुन जि खस्थ'आनो मालाबा खनसे खननै हरो आरो थगायदों सानफ्रोमबो नङाबा मालाबा आङो दिनै खर' सादों बिदि होननानै साहा कापसे बानायनानै लोंला आं बिदि होनो आरोना ओमफ्राय बेखौबो जाया बिदि नङालै ओरैनो थायो लोगोफोर बिदि थगायखायो जेबो खामानि मोनसे मावलाया आंहासो जेबो खामानियानो जाया खामानियावबो नायलाय लोगोफोर बेयाव आंहा नै खामानियानो जायाखै नै घि बानायगासिनो आरो नै घियाबो खामबायहायसो नायलाय नायलाय मा जाबावगोन दानाबा सिथाबबाय एसे खामबाय नै हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल दिनैयो आङो घि बानायदों आरोना ओमफ्राय दिनै बिराद खामानि जादों आंहा एसेबो फुङाव दुगैनानै थानानै देलायनोबो सम मोनाखै बास मा होनो मिटिंबो दङ जोंना दा 4:30आवहा जोंनि फेमिलि मेम्बारफोरनि मिटिं दङ आरोना ओमफ्राय दा इयावबो थांनांगौ खामानियानो आंहा जेबो जायाखै दिनै फुंनिफ्राय बहुत खामानि फुङाव माने आङो दिनै एसे गोबावनो उन्दुब्रेबाय आरोना बेनि थाखायनो आंना खामानिया बारा थाबनो जोबनो रोङाखै ओमफ्राय दा आरो देलायनानै ओंखारनानै थांलायनोसै मिटिङाव थांनायखौबो आं नोंथांमोननि सिगाङावहाय देखायगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आं दा एसे रेडि जाहैनोसै मिटिङाव थांनो थाखाय हाय नै आं देलायखांबाय मिटिङाव थांनो थाखाय अलरेडि रेडि जाखाबाय ओमफ्रायो दा आङो थांनोसै दिनै आं हारसिंसो थांगोन मिटिङावहा बेटाखौ लांफाया बिराद डिस्टार्ब खालामो बियो लांफाबाथाय बिराद गाबनानै डिस्टार्ब खालामबाय थायो मोजाङै मिटिं खोनासंनोनो होआ आंखौ बेखौ नांगौ ओरै नांगौ होनना बिबाय थायो दै बिलाइ बिस्कुट बिलाइ मोजाङै जिराय थेबनानै खोनासंनोनो होआ मिटिंखौ बिराद डिस्टार्ब खालामोसो ओंखायनो आं दिनैहाय बेटाखौ लांफाया नंबाय आरो बिफाजों गालांसै आं दिनै बिफाया हाफ डे सुटि दिनै बिफाया हाफ डे डिउटिमोन नालाय न'आवनो थाबाय नालाय ओंखायनो आङो दिनै बिफाजों गालांनोसै आरो स' गाइस आङो दा मिटिङाव थांनोसै नायलांबाय भिडिअखौ नै दा जोङो मोनफैबाय मिटिं हलावहा बयबो जमा जाजोब्बाय जोङो एसे फैनाया लेट जाबाय नालाय ओंखायनो जोंना जिरायनाया लास्टाव जाबाय ओमफ्राय बहुद मानसिफ्रा बिराद भर्ति जायोमोन खिन्थु कर'ना भाइरासनि थाखाय मानसिफोरा बारा मिटिंखौ एटेन्ड खालामफैयाखै इसिनिल' नुदों आरो ओमफ्राय आं दहायो फैनाय समाव कुर्ता गानदोंमोन नालाय ओमफ्राय दा आङो आन्टिमोननो हाबोबाय नालाय आन्टिमोना आंखौ बुंबाय आरो सरमिला नों सारि गाननानै थां बिदि होननानै बुंबाय नालाय ओमफ्राय आं सारि गाननानै फैबाय आरो ओमफ्राय दा जोंना नै मेदामाबो मोनफैबाय जों मेदामखौ वेलकाम बानायबाय जोंना दा ओमफ्राय आरो बिबुंथि होसिगोन आरो मेदामा फार्स्ट टाइम मेदामा जोंखौ दिनै लोगो हमनो फैदों मेदाम गोदान जोंनि
बिबुंथि होखांबाय नालाय मेडामा ओमफ्राय कर'ना भाइरासनि समावहा फेमिलि मेम्बारफोरखौ मास्क बानायनो माने जि होदोंमोन आरोना ओमफ्राय जि होनायावहा जाय माने मास्क बानायनानै डिपार्टमेन्टआवहा होदोंमोन बिनि थाखाय मेडामा बयखौबो जाय बानायनानै होदोंमोन बिनो गिफ्ट होदों आरो मा गिफ्ट होदों मिथिया जोंथ' बानायाखै नालाय जोंहा गैया मोनाखै आरो नै मिटिङाव फैब्ला बेबायदि जुस बिस्कुट पक'रा साहा मोनलोङो लोगोफोर इदि होयो खिन्थु कर'नानि थान्दा लोंनो होआ ओमफ्राय जोंना मिटिङाव थान्दासो होबावलायो आरोना ओमफ्राय साहा बायदिसिना लोंखांनानै जोंना मेडामाबो थांबाय ओमफ्राय जोंबो नै गेटनि बाहेराव ओंखारबोबाय जोंबो थांनोसै न'आवहा आन्टिमोनजों आं रायलाय फैबाय आंना लोगोफोरा आन्टिमोनसो गावजों समान समानफोरजों आं लोगोखौनो जानो लुगैया मानोथाय मिन्थिया जिखुनु आन्टिफोरखौ आं बिराद मोजां मोनो आरोना आंनि फेभरेट साननानै लायो आं आन्टिफोरखौ जा गोबाव जाबाय ओमफ्राय लोगोफोर दा नै आङो मिटिंनिफ्राय न'आव मोनफैबाय जोंना मेडामा बहुत गोबावैनो लेक्सार होनानै थांबाय बिबुंथि होनानै बास दिनैनि मिटिङा जोंना दा जेरैबायदि सिटुवेसन सोलिगासिनो बेनि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि होदोंमोन आरो मेडामा ओमफ्राय माने जोंखौ कर'ना भाइरासनि सोमोन्दै एसे एडभाइस होनो फैदोंमोन आरो जोंखौ ओमफ्राय बिदिनो आरो जेनेबा मार्केटफोरावहा बयबो कर'ना गैला इदि होननानै मानसिफोरा बहुत माने बिना मास्कआवहा गिदिंलाबायो बेरायलाबायो सेनिटाइजारफोरखौ लाया माने मा होनो गावखौनो सेफटियाव थायाखै बिनि सोमोन्दै बुंदों आरो बेबायदि खालामनाङा मार्केटफोराव थांबोला आङो माने गाव मार्केटफोराव थांबोला गावहा उइदाउट मास्कआवहा बेरायनाय नुयोना आरो बिनि थाखाय माने जोंखौ दिनै लोगो हमनानै बुंदों आरो बेबायदि जानो नाङा बि केयारफुल होननानै होनदों आरो बिदि केयारलेस थानो नाङा एसे सेफटियाव था मालाबाबो फोथायनाङा दि जेनेबा भाइरासा जोबथारबाय होननानै बिदि साननो नाङा एसे सेफटियाव था होननानै बुजायदों आरो ओमफ्राय सिगाङावबो जोंना बे मेडामा माने दिनै फार्स्ट टाइम जोंखौ लोगो हमनो फैदों आरो सिगांनि मेडामा थांबाय मन्थलि माने जोंना बिदिनो मिटिं जाबाय थाखायो फेमिलिफोरनि ओमफ्राय बे जोंना मेडामा गोदान नालाय दिनै फार्स्ट टाइम जोंखौ लोगो हमफैदों आरो ओमफ्राय आं दिनै मोनसे खोथा ओरैबायदि गोजोननाय मोन्दों लोगोफोर फार्स्ट टाइम मेडामा जोंखौ लोगो हमनो फैदो ओमफ्राय आंखौ नुनानै सोंदों आरो बिनि खाथियाव थाफाग्रा सासेया अबेनि इदि होननानै आरो ओमफ्राय आंथ' आसुर मोनबाय आरोना आंखौलाय मानो बुंदो होननानै ओमफ्राय आंखौ सोंदो आरो अबेनि नोङो इदि होननानै मा नाम होनना सोंदो ओमफ्राय आं नर्थ इस्ट आसामनि होनना खोन्थादो आरो सेभेन नार्जारि होननानै ओमफ्राय मेडामा बुंदों आरो आंखौ नों एफा गोजाननिफ्राय फैदों दा मालाबा जुदि माबा मोनसे प्रग्रामफोर लाखियोब्ला प्रग्रामनि थाखाय बायदिसिना खामानि जेनेबा मोसानाय मुसुरनाय आरो माबा मोनसे ड्रामाफोरावबो रेडि खालामनानै दोन जाहाथे उनाव आरो प्रग्राम खालामोब्ला दिन्थिफुंनो हायो बिदि होननानै आंखौ बुंदों आरो ओमफ्राय गावनि गथ'फोरखौबो माबा मोनसे प्रग्रामनि थाखाय रेडि खालामनानै दोन होननानै बुंदों आरो आं बिराद गोजोननाय मोन्दों आरोना स' गाइस ओमफ्राय आरो मा बुंबावनो लोगो दिनै आंनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय